48 करमसरानि एमएलए बरम गोनां पल दांसु बेलाय खा गोनां माया गोनां खेमां फिले कासाय फैका लाई थांनाय कोकति सालमारिवो वातै नबारबाय कथर क्लाइजागै जोंजालो क्लाइ टंनाय दाखौ बुखौरकनो साक बाय थांथाङै जे मानसाक चुबाचु खालायमानि आव कगनो तंगो या कुवारबाय या फानायनो काइटर हामारिनाय खा कुवारबाय सुबानायनो काइटर बो सुबानाय आबो हायखेनो जोंजाल दुखु कष्ट बियालो क्लाइ टंमानि जरावो सुबानायनो साबोसे हामजाया तं साबोसे खाफुरिया तं ताको बैठे तीनटा चारटा केम ओके नो बसिम अवस्था तो तमिनो सिचुएशन वासिंदा खाथायो बर नगो दासिनो रिलीफ रि माने हरनि और रिलीफ केम नि बबो हाय ताबो कोनो बिसिङो बरो प्लानानि बाबो तो मारो साथे लायनो तो खाथायो दा बर सामु प्लेबो बर हायनि तो चामुं नुमुं जों तिनि पर्सनली चिनि निजेनि फैते तेगियो ओमफ्राय जे ताबुक चारि तो मानि अब ओमफ्राय गवर्नमेंट डीएफआर मैनेजमेंट निफायते डीएम बाय सालायका एसडीएम बाय सालायका ओमफ्राय इन केस जदि न कुनु दैरिनि थांगो बा रिलीफ फाइनानि गम गमसे आं डाइरेक्ट चिफ मिनिस्टार बाय थांगालायनो ताबो बर अजगावो गोबां फेमिलि नग्र एकदम बाय थांबाय आबार कावै जानाय न बुझो न कावै नायनानि ताबो सिचुएशन याको ताबो जे केम तमन केमो सकां रिलीफ रनानि केमो तामो सिचुएशन तम आबो नायनानि अबसिको ताबो केमो विजिट खायबेकै आजाबो थानाय ताबो अबा हायके सुदु नि 48 करमसरा बिसि सिए करमो थायराबो अबा हाय जोंनि फानमानो बुसकान तालो काबो बादि अबा हाय कोकल जाना मुसु बानो फास्टे हापन हे अबा हाय याति र सेरानि बादि न स्ट्रंग चंजाकनाय अबा नायदि आं सावनो उनको जेफुर डिजास्टार केबनो नों आनो सुनै या डिजास्टार दि बागै डिजास्टार मैनेजमेंट दङ सब डिविजनल मिनिस्ट्री दङ डिपार्टमेंट दङ अबनि बागै डीएम दङ अबनि बागै सब समयनो क्विक एनफोर्समेंट जाता स्टेप ना खजा मकाय ओ जे स्टेप ना हमानि अबनो जाते गवर्नमेंट रो ताइसा स्पीडो सामु बिना बागै जों प्रेसार होनाय एज ए रिप्रेजेंटेटिभ जदि से कुनु जागा कुनु लेडिमि दङ ओमफ्राय आ जागानि कनसार्न लिडार रो जब जागा थाङै बर निजे न स्टेप ना ना जों तामु खायनाय खाया एसडीएम साबो थानाय साबो कोलैबरेट खायनाय तहसील न साबो पेपर सबमिट खायनाय आबो जतो लाइज